नै आबौआ जोंनाव बेरायनो फैदों। अहाय दं नोंलाय? नंगौ औ आङो थियारिखौ होदों दा? रुबिन नार्जारि हांख्रायनायखाय हेलौ एभ्रिवान खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेल पिनखौ जेबनायखौ जासिनाय थाबाय। बिजावजालिनि फिसाजोनि ओंखाम दौनायाव फैदो आरो बिमाया नै थाखुमाबायसो खिथामारनो खिथामार बिमाया थाखुमाबाय नै खिर संदों इयावहाय मोनथ'वाखै। सोर गाबनिखौ फिसाजो ये मोसालिलि ओंखाम जाग्राया बे तुनिस्का ओंखाम जाग्रा माम जाग्रा मिउ मिउ ये जाजा होनग्रा दंखायो। माम जाग्राया तल' थालायदों नोङो हा माम जानोसै Koniska Musahini Onnoprapanni Mui Akapunna Magati Kachau Kapnani Gote Nida Lukura Saunani Ormokuna Sakirani Giri Hidau Maharini Boscopolia Sabai Koniskani Mai Usiapa orang tu, orang betul mana poniskan orang guru menggunakan ini kan tujuan lain jasir. Jadi ini dunia itu tanah ini jadi ini jihad sebelah ini orang sukses jadi itu tanah itu mudah-mudahan orang salam ini jihad sebelah jadi itu betul. Ayo, lugui behai bercana duduk. Jalan kadang. 시간 비해로 안 봐. 산책. vậy Đi lên này luôn. Boleh ke sokon baik. Aku bukan situ deh, aku situ deh. Bibarku lagan di bilik. 그 잔다. 같이 주고. Kawai deh. Lemang sih. Lemang ring kesep bibar kesep orang ketarjakan binya mana ini ini hai maya aku lu siap mau jangan jaksin ini maaf tak ye kawai deh Mai bang kulo nai betah tak kulo. Hei lekuna oleh terage. lang lama Sebelang dah. Nah. Apa ya? Lama kak. नै आबौआ जोंनाव बेरायनो फैदों। अहाय दं नोंलाय? नंगौ औ आङो थियारिखौ होदों दा? रुबिन नार्जारि हांख्रायनायखाय औ देग्लाय बोसोराव थैसाम पार्ट 2 बर'नि सावथुनखौ बानायनो नागिरदों बेवहाय आंखौ हांख्रायनाय माबा मैयानो सफैदों आंना फिसौजोआ ब्लग बानायना हगारनो नागिरदों आरोखि नुसिगोन एसे नायलायलायदो
अब्लाना गोजोननाय फैयो दोनखाया फाग्लासो कम्पानि जों गावजों गाव नायलायाबा सोरखौथो नायबावनो औ बेखायनो आंनि फिसौजोआ ब्लग हगारनायखौ नायगोन होनना आसा फारिनाय थाबाय नायग्रोन ना